खुलुमबाय दिनै 22 जानुवारि 2024 समबार मेघालयानि खासि हिल्सआव BSFआ गोबां बिबांनि ड्राग्स टेब्लेटजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय समिसन सांमा 25 बोसोर बैसोनि, जिनेल डी सांमा 23 बोसोर बैसोनि आरो गपाल बर्मन 27 बोसोर बैसोनि। केरालानि सासे सुबुङा पुनेआव हटेल मेनेजमेन्टनि कर्स लाखांनायनि उनाव न'फारसे फैनायाव खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय हरखाब गोलैनानै थैदों। ट्रेननिफ्राय ओंखारनाय समाव बे जाथाया जादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय दीपक 25 बोसोर बैसोनि। दिनै राम मन्दिरनि थाखाय बन्द जानायखौ नुनो मोननाय जादों। माखासे हटेल रेस्टुरेन्टफोरखौबो बन्द खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि बाजाराव ना बेदर फाननायखौबो बन्द खालामनायखौ नुनो मोननाय जादों। MCLA देरहासात बसुमतारिनि साहा बागानखौ थाबैनो एरखुनो थांगासिनो दङ। देरहासात बसुमतारिया लाथिख' जानो थांगासिनो दं होननानै रनजित बसुमतारिया बुंदों। बिनि खामानिखौ जों मावजेनबाय। हाग्रामा बिथांनि दैदेननायाव 17 बोसोराव हाग्रामाया 15,000ल' 15,000ल' न'खरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो हादोंमोन बा मियादि पाट्टा खालामना होनो हादोंमोन। किन्तु जोंनि मानबगेटा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 1,06,000 न'खरनो जों दिनै अलरेडि हानि फोरमान बिलाइ आरो मियादि पाट्टाखौ जों बानायना होनो हाबाय। गतिके जोंहा जोंनि जा थांखिजों जोङो सरकार बानायदोंमोन बे थांखिखौ जोङो मावफुंगासिनो दङ। जायनि जाहोनाव गासैबो जाथियानो मुसलमानानो जा, हिन्दुआनो जा, ख्रिस्टानानो जा, जैन, सिख, बुद्धिस्ट गासैबो ज' जाजाय फैनानै दिनै प्रमद बर' बिथांखौ सापर्ट खालामफैदों। आरो देग्लायनि जोंनि जा MP इलेक्सन, बे MP इलेक्सनाव खुनु कन्टेस्ट गैयालासेनो जोङो 100% नोंथ' रावबो जाखाया, माने माखासेखौ जोङो 10 जौखोन्दो 15 जौखोन्दोआवनो गालांनानै जोङो माने MP खौ देरहानो थांगासिनो दङ। 1,06,000 1,06,000 मानसिनो जोङो हानि फोरमान बिलाइखौ होबाय आरो मियादि पाट्टाखौ होबाय। सालाकाटा बियाबाव दिनै जोङो 441टा 440टा न'खरनो होदों। खिन्थु आं बे बाथ्राखौ जेब्लायबो रोखा फोरमायबाय थायो। 17 बोसोर होनबा BPFआ बिराद लाजियो, दुखु मोनो। जाय BPFआ 17 बोसोराव 15,000 न'खरनो हा होनो हादों, जोङो दिनै 3 बोसोराव बिसोरो 17 बोसोराव 15,000 न'खरनो, जोङो 3 बोसोराव 1,06,000 न'खरनो जों होनो हाबाय। फार्स्ट डिफारेन्स बिथांमोननि लेक्सार, जोंनि प्रेक्टिकेल बिराद डिफारेन्स दङ। बिथाङा लर गथरग जाबाय। माने बिथाङा स्प्रिं गैयै, नट बल्टु गैयै गंसे गारि बोराय बायदि जाबाय। गतिके बेफोरबायदि गारि बोरायाव सोरबा मुसलमाना गारि बोराय बासाव गाखोआ बा बास बोरायाव गाखोआ, सोरबा राजबंसियाबो गाखोला, बर'फ्राथ' गाखोखाया गारि बोरायाव। गतिके फैगोन 2023 मायथाइनि इसुआथ' गैखाला, जों देरहाखाबाय। 2025आवबो BPF हिसाबैथ' गैखाया जोबनो थांगासिनो दंखायो। बेवहाय मा होनो जोंना देरहासार बसुमतारिया एसे गसंना दंमोन, बेबो लाथिख' जानो थांगासिनो दं। बिथांनि मुङै आयेन बेरेखायै साहा बागान दंना नोंथाङा बुंबाय थायो, बेनि हालोदाव 100 जौखोन्दो बिथांनि साहा बागानखौ बावैसोनो जोङो नै कनफार्म जाबाय, जों एरखुनो थांगासिनो दङ। आरो बे एरखुनाय टाइमाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों समाजनो फोरमायनो थांगासिनो दङ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।